खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। हायोब्ला बेल आइकनखौ थुना लाबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंथां सहैयो। स' लोगोफोर, दिनै आङो रादेनपारा गामियाव मोनसे सारादु जानो थांनो नागिरदों। बे सारादुआनो जाहैबाय दाख्लै बावैसो जे मिरु एबसुनि सासे गोख्रों मावथि मुस्लिमा कनिका बर'आ रुंसारि जालांबाय मोनसे लामानि जाब्रबथायजों। दा बेनिनो मोनसे सारादु दं, बेयावनो आङो सारादु जानो थांनो नागिरदों लोगोफोर। थ' लोगोफोर, बेनिखायनो भिडिअखौ उइदाउट स्किप नायलांबाय था। नै दा आं बाजै कनिकानि सारादु जानानै सुम बागानाव बेरायनो फैदो। बेनो जाबाय सुम बागान। नैबे रेस्ट हाउस, मानसि दङ दे, बायदि बायदि रोखोमनि न' दं। जाहै ओंखाम संग्रा। Ini alas silegra nanti. Alas silegra ya. जोबोद मोजां जायगाफोरा बेरायनो। बिथांमोना सुम बागानाव बेरायफैनो गोसो बेरायफैनो हागोन। आरो जोबोर गोजान गोजाननि आलासि फैयो, जायगा नायनो फैयो। जोबोद मोजां मोजां नायथावथाव बुस्थु दङ। बिल्डिं मा दोनोथाय आंबो मिथिया, हाबफैफेराखै। नै बिथिं थांबाथाय हाग्रा मोनसिगोन। नैबेयाव आगोलाव गेट दंमोन, दा सिफायबाय नामाथाय, गैला माथो। गेट थांबाथाय हाग्रा मोनसिगोन। बे जाबाय दंफांजों बानायनाय न', माने इन्जुरफोरा दंफांनि गोजा। ओरैजायफोरा बुरजा दङ, ओरै गंसे एखे दंबावो, गंब्रै गंबासो दङ। जोबोद मोजां माने बेरायनो, गोसोफोरखौ स्रां स्रां मोनखागोन जाय बिथांमोना बेयाव फैयो। बिराद मोजां जायगानि फिसा पार्क बायदि आरो पाहारि बायदि दंबावो। गोबां बेलेग बेलेगनि आलासि बेरायनो फैयो बेयाव सुम बागानाव, जाय बिथांमोना फैनो गोसो फैनो हागोन। नै मालाय सिख्लाफोरा सर्टस भिडिअ बानायगासिनो नामा? भिडिअ बानायदों नामालाय? दे बानाय। भ्लगिं। गोदो माने सुमु एम्फौ फियोमोन, ओमफ्राय दा फिला खम जालांबाय। दंफांफोराबो जोबजोब्बायना, बायलांजोब्बाय आरो खायसे बोरायनानै थैबाय, बिदिनो सिफायजोब्बाय। दा माने खम जालांबाय आरो एम्फौ फिनाया। जों एसे उन्दै उन्दैयाव नुदोंमोन सुमु एम्फौ फिनायखौ, जों नायफैयोमोन। मिटिंफोर जानोबो मोजां जायगा एसे मोजां जायो।